दिनैनि जि बैसागु रंजानाय फालिथाय बे फालिथाया गोदान खोथा नङा। जों दिनै फैयै फैयै गुदि फालिथाय फोरबो जों सफैनो हाबाय। जोंनि थांखिया बेनो जोङो बर' माहारि हिसाबै जोंनि जि परम्परा बैसागु बे बैसागुखौ जोङो अराय बिश्व दरबाराव जोङो सिनायथि होनो थाखाय जों बे फोरबोखौ लानाय जादों। आं आसा खालामदों जोंनि बायदि गुबुन गुबुन जायगायावबो बर' गामिफ्राव बे बैसागु रंजानाय बा बैसागु बरायनाय एबा रंजानाय फालिथायखौ फालिनांगौ। दा जोङो जोंनि बे रंजाथाइ जिथु बैसागु फालिनाय बे फालिनायाव जों ओरैबायदि हाबाफारि लायो। जोंनि जायफोर बैसोगोराफोर जों बैसोगोराफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनहा जोंखौ उन्दै हिसाबै जोंनो बोर होयो। आरो लोगोसेनो जोंनि फरायसाफोर दङ, जेरै हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जानानै पास जानाय उथ्रिनो हानाय आरो मेट्रिकआव माने फार्स्ट डिभिजन लानानै पास जानो हानाय बिथांमोनखौ जोङो मान बावो, जाहाथे बिथांमोनहा आरोबाव जोंनि मानखौ गनायनानै माने उत्साह बायदि लानानै बिथांमोना आरोबाव गोजौआव माने दावखोलांनो हायो एबा आगान हरनो हायो। जों बेफोरबायदि जों हाबाफारिखौ लानाय जायो। आरो जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों खुंनायाव जोङो जोंनि गामियाव जों मोनसे लाबाबोनिथ' जानो हादों। खारन जोङो जेब्ला बै समाव जों नैबे बैसागु रंजाथाइ फालिथाय बे फालिथायाव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै मोजाङै मोजां खुंफुंनो हादों आरो गासै रायजो राजानि मददखौ लानानै जों खुंनो हादों। आरो खाथि खालानि रायजोफोर जोंहा माहारिफोर दङ आरो बिथांमोनखौबो जोङो लेंहरनानै नैबे बेबायदि माने मोसाहोनाय जायो। आरो जोङो बे हाबाफारिखौ जों मोजाङै मोजां खुंनायाव जों दिनै बिराद लाभान्वित जानो हादों। खारन बहुद सोलायदों होननानै जों बुंनो हायो। खारन जोंनि फरायसाफ्रा ओरैबायदि आवगायलांबाय, बै समाव जोंनि गामियाव माने 10-15 बोसोरनि सिगां सेथि बाहागोआव एबा सेथि थाखोआव पास जानायानो बहुत खममोन। नाथाय दिनै जों नुनो मोनबाय बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंनायाव जों मोनसे एवारनेस होनाय बायदि जों माने साननो हादों। आरो एवारनेसनि गेजेरजों जोंनि गथ'फ्रा बहुद सोलायदों आरो बहुद माने आवगायलांदों फरायनाय। दा बेखिनियानो आं आसा खालामदों नैबे जोंनि बरायनाय एबा रंजानाय जिथु बैसागु फालिनाय बे फालिनायजों गेजेरजों आं गासै बर' माहारिफोरखौ आं खावलायदों माने बेखौ खुंनाया मोजां आरो बेजों लोगोसेनो जों मोजां मोनसे प्रग्राम लानानै जों मेसेज होनाय। थेंक इउ। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783-60226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।